गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आसाम बिधान सभानि बुंथिगिरि मानगोनां बिसि दैमारिया गावनि फानेरि बियाबाव आसाम दर्शन बिथांखिनि सिङाव राङारि अनसुंथाइ मोनफ्रोम मोनगिरिफोरनो 2,50,000 रांनि सरकारनि गनायथि बिलाइखौ दिनै गथायनानै होयो। अनसुंथाइ मोनगिरि गामिफोरा फारि टंला मुरामघाट श्रीमन्त शंकरदेव सत्र श्रीमन्त शंक भेरगाव प्राथमिक शाखा बड'रा गावनि जय जगत गुरु श्रीमन्त शंकरदेव सत्र रत्नपुर थुरिबारि बाथौ थानसालि बरिगाव बाथौ थानसालि पाताला बाथौ थानसालि सौबारि बाथौ थानसालि एकचरण भगवती समाज सेवनिगाव शाखा सत्र बग्रिबारि बाथौ थानसालि कसारिपारा श्रीमन्त शंकरदेव शाखा सत्र बरेंगा जुलिकुटि बाथौपुरी बाथौ थानसालि खासिपारा पटार बाथौ थानसालि दंपारा श्रीमन्त शंकरदेव सत्र श्रीमन्त शंकरदेव संघ श्रीनारायण प्राथमिक शाखा धर्मजुलि नलबारि जोनोमपुरी बाथौ थानसालि जालुकबारि बाथौ थानसालि बायदि बायदि गामिनो बिसि दैमारिया राङारि अनसुंथाइखौ राननानै होयो। एबसुआ बर' हारिखौ रैखाथि गोनां हारि गायसननो थाखायनो हर सान खामानि मावगासिनो होनना दिपेन बर'आ बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्ला एबसुनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों लानाय हारियारि मोनथाय आरो समाजारि थार बिजिरनायनि थाखाय सुबुं सांग्रांथि रेलि पिपुल एवारनेस रेलि फर कमिउनिटि राइट एन्ड ससियेल जास्टिसआ दिनै नैथि सानाव आगान होबाय। हाबाफारि बायदि फुंबिलनि गोथार आर'जखौ जागायखांनानै मिरु एबसुनि आफादगिरि मानगेरि मुर्शिद दिपेन बर'आ हारिनि आथिखालनि थासारि आरो एबसुनि मावनो लानाय हाबाफारिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। जोबोद दुखुनांथाव रादाब, बिटिआरआवनो रैखाथि गैयै जादों बर' बिमाया। बाक्सा आरो चिरां सिमायाव थानाय बैग्रिबारि गामिनि मेब्र बर'नि बिसि अन्तर बर'खौ मैया मोनाबिलिनि 6:30 रिंगासोआव सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा गावथारना गालांदों। आइजोखौ गुलि गावनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। सानै गथ'नि बिमाया खारनानै दङ। बर' समाजा माबे लामाजों? जुलि जाखानाय आइजोफोरा खारनाया सानफ्रोमबो बांदों। उदालगुरि जिल्लानि 2 नं आमजुलि गामिनि मुर्सि लकेश्वर बसुमतारिनि बिसि मुर्सिमा पार्बती बसुमतारिया गावनि अन्थाव बाथाव सानै गथ' आरो फिसायखौ गारनानै बहाबा खारनानै दं। सोरबाफोर बबेयावबा नुसनबायब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव खोन्थानो खावलायदों आंगो फिसाय लकेश्वर बसुमतारिया। इउएन एकाडेमि रुनिकाटा फरायसालिया जोथोनगिरि मेलजों लोगोसे रुनिकाटा इउएन एकाडेमि फरायसालियाव फरायनानै 2022 मायथाइनि निट आनजादाव उथ्रिसारनो हानानै एमबिबिएस फरायनो खाबु मोननाय जुरिना बसुमतारिखौ बरायनाय हाबाफारि खुंफुङो। बरायनाय हाबाफारियाव इउएन एकाडेमिनि बिथोनगिरि सांग्रां ब्रह्म आरो इउएननि गोरायुं बिथांमोना बाहागो लायो। आरोबाव सावगारि नुनाय बर' आइजोआ गोमानानै दङ। बिश्वनाथ जिल्लानि बोरिगाव गामिनि मुर्सिमा गितिमा नार्जारिया थांनाय 11 नभेम्बर फुंनि 10:50 गावनि बिमा आरो गावनि फिसाजोखौ लानानै बालिजुरि सेन्टाराव मुलि लायनो थांदोंमोन। नाथाय बिमा आरो फिसाजोखौ गारनानै बहाबा थांबाय। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला फिसाया गुबुन रायजोआव खामानि मावनो दंहैयो। न'खरनि सुबुंफ्रा बहाबाफोर नुयोब्ला 8133024360 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायहरदों रायजो राजाफोरखौ। दाय गैयै बर' आइजोखौ गावथारनाय दुखुथिया न'खराव बिजनि दखरा एबसुनि आगान। बिजनि दखरा एबसुनि सिङाव थानाय पानबारि एनसि बैग्रिगुरि गामियाव 11 नभेम्बर खालि मोनाबिलिनि 6:30 रिंगायाव दाय गैयै सुबुं मेब्र बर'नि बिसि अन्तर बर'खौ गावनि न'आवनो गुलि गावनानै बुथारना गालांनाय जाथायखौ बिजनि दखरा एबसुनिफ्राय आफादगिरि सुबिलाल दैमारिनि दैदेननायाव खौरां लाहैयो आरो दुखुथिया न'खरजों दुखुनि बाहागो लाफायो। लोगोसे दाय गैयै अन्तर बर'खौ गावथारग्रा दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायो आरो दुखुथिया न'खरनो 10 लाख रां अनसुंथाइ होनांगौ होननानै आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ खावलायो। इउपिपिएल दोलोनि 3 बोसोरारि जथुम्माया दिनै नैथि सान। दिनै नैथि साननि गिबि हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव इउपिपिएल दोलोनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावनाय हाबाफारिया जानानै थाङो। आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि लोगोसे बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आरो मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि लोगोसे रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि बिथाङा। हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनि गिबि सारनि दैदेनगिरि बिटिसिनि इएम एमसिएलए एमएलए बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन जायगानिफ्राय बाहागो लाफैनाय गुबुन गुबुन हारि माहारिनि इउपिपिएल दोलोनि बिबानगिरि सोद्रोमा बिथांमोना बाहागो लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बाक्सा जिल्लानि सालबारियाव PMAYG न'नि रां जाख्ल'नायनि सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ पुलिसआ खाबाय। सालबारि गबरथना ब्लकनि गं 23
PMAYG रां जाख्ल'नायाव भिडिअ मुजाबेल हुसेन वाजाद आलीखौ पुलिसा खाबाय। बिसोर सानैखौ सहाय खालामनायनि दायाव बिजनेसनि बुंथिगिरि आख्तार हुसेन तालुकदारखौबो थांनाय अक्ट'बर दानाव हमदोंमोन।